जोंनि हारिखौ ओरैबाबो एसेबाबो बिसोरो नासयनो गादबनो सेस्तायाव थाबाय थाखायो। बेनिफ्राय सुबिदा मोनबानो बिदिनो बारसिननो नाजायो। नाथाय जोंनि हारियासो गुबुन हारिनि सोरबा बर'नि मेथाइ खनबा, जेरैहाय मुस्लिमा बर'नि मेथाइ खनबाथाय बिराद गोजौ थुखोनसै। बर'नि थै गोनां मुस्लिम जोंनि बर' मेथाइ खनलायलायदों ओरैबायदि होननानै। सोरबा मुस्लिम सिख्लाया इलिसा बर'खौ जे हारसाफोरा स्टेज प्रग्रामाव मोनसे लाजिनांथाव माबा खालामदोंमोन। इलिसा बर'आ माने बिसोरखौ जन्थु होनदोंमोन आरोना। एक्सुवेलि बिसोरखौ होनाखैमोन, माने जन्थु माने नोंसोरो जन्थु नामासो होनदोंमोन आरोना। दा बिसोरनि फोथायनाया माने गाज्रि जादों आरोना। डाइरेक्टलि बिसोरखौ जन्थु होनखादों खोमा होननानै बिसोरो हारसा मानसिफोरा इलिसा बर'खौ जावनाय जादोंमोन एबा स्टेज प्रग्रामाव लाजि फोनांनाय जादोंमोन। नंगौ, साननैसो जाबाय बे निउसखौ नोंथांमोना खोनानाया। जोबोद दुखु नांदों जोङो बर'नि मुंदांखा फावखुंग्रिफोरखौ बेफोरबायदि खालामनाया गाज्रि जादों। हारसा मानसिफोरा जोङो हारसा सिंगारफोरखौ ओरैबायदि मान सनमान होयो, जोंनि बर' हारिनि मान सनमानखौ बिसोर मोनथियानोखा ना। जोंनि बर' हारिखौ बोरै लासिसिम फोनाङो। दा बेखौनो लानानै सासे मादैया भिडिअ बानायदों, जास्ट मैया बानायदों। दा बिथांनि भिडिअखौ आं एसे शेयार खालामनानैसै। बे मादैया मा बुंखो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों। बारियावनो भिडिअ बानायदों लोगोफोर, बार जाखाथावथाव आङो बेयावनो भिडिअ बानायनो होननानै फैबाय। न' सिंफ्राव मा बानायबाय थानो, गरम नालाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायना लादो। जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो। गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। थेंक इउ स' माच। नोंथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्टखौ फोरमायना लानायनि थाखाय। आं बुंदोंमोन कमेन्टआव नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआव अबाव आंनि भिडिअखौ बबे गामिनिफ्राय नायो होननानै बुंनाया नोंथांमोना फोरमायजोब्बाय। थेंक इउ स' माच। बिदिनो सापर्ट खालामबाय था। नोंथांमोननि अननाया अराय सम थाबाय थागोन आंनि अननायजों। बेफोरबायदि आरोना। बे मोनसे थाम्बनेइलाव होननाय सिस्टारखौ बुंनो सानो। आंनो रंगिना बसुमतारी सिस्टारा आंनो हरदोंमोन, दाख्लैबावनो हरदोंमोन फेसबुकआव आरोना, बुंनो थाखाय। दाख्लैजों आं इलिसा बर' सिंगारजों थाम्बनेइल मोनसे होफादोंमोन, बेखौ बुंनो थाखाय हरदोंमोन। फेसबुकआव नायथाव जालियालै आदा, एसे बुंना हो होनना बुंदोंमोन आरोना आंखौ। आं बुंनो गोसो गैलालै सिस्टार, जों भिडिअ बुंखोबाय थायो। माने जों बुंबाबो दा कमेन्टआव रायजाहरगोनसो नोंलाय मा जादों मा मादों होननानै। बेनिखायनो आं बुंनो गोसो गैला सिस्टार। बेखौ गावनि फेमिलियासो बुजायनो हागोन, जों मिडियायाव जों बुजायनो हालिया। जों बुंगासिनो थायो, अब्लाबो जों बारासो बारा नुगासिनो थायो आरोना फेसबुकआव। गाज्रि रिल्स बानायनाय आजिखालिथ' उन्दै गुद्र नायजाथावलिया फेसबुकखौ। एक्सुवेलि फेसबुकआबो फैसा मोननाय जाबाय नालाय मिडियाया, बेनिखायनो सोरबा गाज्रि रोखोमै भिडिअ बानायनाय जाबाय आरोना। माथो बुंबावनो आं सिस्टार। थ' अब्ला जोङो भिडिअखौ दान्दिसे नायग्रोना लानोसै, मादैया मा बाथ्रा बुङो। আজিৰ ভিডিঅ'টো আনিছোঁ যোৱাবাৰ বঙাইগাঁও ষ্টেজ প্ৰগ্ৰামত যেনেকৈ ইলিজা বড়ো ভণ্টিক লৈ পেলাই তৰ্ক বিতৰ্ক হৈ আছিল, এইটোৰ বিষয়ে মই অলপমান চৰ্চা কৰিম বুলি এইটো ভিডিঅ'টো আনিলোঁ। ইলিজা বড়োৱে বহুত এক্সপাৰ্ট ছোৱালী। তাই ষ্টেজ প্ৰগ্ৰাম কৰি অহা অকল এইটো নহয়, বহুত জেগাত তাই ষ্টেজ প্ৰগ্ৰাম কৰি পেলাই আহি আছে। কিন্তু ক'তো এনেকৈ তৰ্ক বিতৰ্ক হোৱা আমি দেখা নাছিলোঁ। কিন্তু সেইদিনা কিয় হৈছিল, নিশ্চয় কিবা এটা কাৰণ আছে। যেনেকৈ ৰাইজৰ ফালৰ পৰা কিবা এটা বেয়া শব্দ আহিছিল বা কিবা এটা বেয়া ইংগিত আহিছিল, সেইকাৰণে তাই উত্তৰ দিছে। আৰু উত্তৰ দিয়াত কি কৈছিল, তাই কৈছিলহে মানে আপোনালোকে জন্তু নেকি? জন্তুটো নহয়, মানুহে হয়। মই গান গাব আহিছোঁ কাৰণ কামে। কিন্তু থাম্বনেইলত মই যিটো ভণ্টিৰ ফটো দিছোঁ, এই ভণ্টিজনী কথাবিলাক ভালকৈ বুজি নোলোৱাকৈ যাহা তা কথা কৈ পেলাই নিজকে টেলেণ্ট দেখাবলৈ চেষ্টা কৰিছে বা নিজকে টেলেণ্ট দেখাবলৈ এইবিলাক ভিডিঅ'টো আনিছে। মই এতিয়াও আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ, ইলিজা বড়োৱে সিদিনা কি কৈছিল, এই ভিডিঅ'টো ভালকৈ চাই পেলাই ভালকৈ বুজি লওক। আৰু ভালকৈ বুজি নোলোৱাকৈ যা তা কথা কৈ পেলাই যিকোনো আৰ্টিষ্টকে অপমান কৰিবলৈ চেষ্টা নকৰিব। আপোনালোকে সৰু এটা কথাটো ডাঙৰ দীঘল কৰিবলৈ কি দৰকাৰ আছিল? সেইদিনাই শেষ হ'লে হয়, যদি কমিটিৰ মানুহবিলাক এইটো সমাধান কৰিল হয়। সেইদিনা মোৰ হিচাপত কমিটিৰ মানুহবিলাক ৰাইজৰ হৈ পেলাই ক্ষমাহে খুজিব লাগিছিল।
কিন্তু ওলোটাই তাইক মঞ্চত উঠি পেলাই এনাউন্স কৰা হৈছিল যে এনেকা শিল্পীক আৰু নতুনকৈ বা ভৱিষ্যত এনেকা শিল্পীক আৰু মাতি পেলাই আনা নহ'ব বুলি। लोगोफोर आङो बे इलिजा बर' बिनानावनि स्टेज प्रग्रामाव बङाइगाव जानाय स्टेज प्रग्रामाव जानाय तर्क बितर्कनि सोमोन्दैनो सावरायनो होननानै आं दिनै भिडिअखौ लाबोबाय। बिथांमोनहा इलिजा बर' बिनानावनि सायाव जानला मोनला खोथा बुंलाबायनानै दिनै तर्क बितर्कनि सृष्टि खालामदों। बेवहाय इलिजा बर' बिथांनि खोथाखौ बिथांमोनहा मोजाङैनो बुजिनानै लायाखै। बिथाङा मा बुंदोंमोन? बिथाङा बुंदोंमोन नोंथांमोनहा जन्थु नामा होननानैसो सोंदोंमोन। जन्थुथ' नङा मानसिसो होननानैसो बुंदों। बेखौनो मा बुंदों बिसोरो मा बुजिनानै लाबाय जे जोंखौ माने जन्थुजों रिजायदों बा जोंखौ जन्थु होनदों बा जोंखौ रिजायदों होननानै साननानै लानानै बे रोखोम सृष्टि जादों, गन्दगलनि सृष्टि जादों। दा बेनिखायनो आं बुङो गुबुन हारिनि गोसोफ्रा जेब्लाबो गुसेबखा, बिसिनि बुजिनाया थौलेखा, बिसिनि साननाया थौलेखा आरो खोथाफोरखौ बिसोरो बारा बुजिखाया। जायनि जाहोनाव बिसोर गावजों गावबो नांलायलायगासिनो थायो, एसेसो नांलायलायो। फिसाफोरनि थाखायबो बिमा बिफाफ्रा नांलायलायो। बिदिनो बिसिनि बुजिनायानो खमखा। बेनिफ्राय जोंनि हारिखौ ओरैबाबो एसेबाबो बिसोरो नासयनो गादबनो सेस्तायाव थाबाय थाखायो। बेनिफ्राय सुबिदा मोनबानो बिदिनो बारसिननो नाजायो। नाथाय जोंनि हारियासो गुबुन हारिनि सोरबा बर'नि मेथाइ खनबा, जेरैहाय मुस्लिमा बर'नि मेथाइ खनबाथाय बिराद गोजौ थुखोनसै। बर'नि थै गोनां मुस्लिम जोंनि बर' मेथाइ खनलायलायदों ओरैबायदि ओरैबायदि होननानै। सोरबा मुस्लिम सिख्लाया दख'ना गाननानै मोसायोब्ला बेखौबो बिराद गोजौ थुखोगोन। बर'नि थै गोनां दख'ना गाननानै मोसादों मुस्लिम सिख्लायानो होननानै। नै दा बेफोरबायदिनो गोजौआव थुखो हरबाय थानोसै नालाय जोंनि हारिया। गुबुन हारिखौ मेथाइ खनबानो मोसाबानो दख'ना गाननानै मोसाबानो, ओमफ्राय बिसोरो दा हानायसेबां बर'नि मेथाइ खननो बांसिननिफ्राय बांसिन नाजादों, दख'ना गाननानै मोसानो बांसिननिफ्राय बांसिन नाजादों। मानोना बिसोर मिथिबाय बिसिनि मेथाइ खनबानो, बिसिनि ड्रेस गाननानै मोसाबानो बर'फ्रा बिराद गोजौ नारखो हरो होननानै। नाथाय जोंनि बर'फ्रालाय मा गुबुन हारिनि मेथाइ खना, एसामिस खनो, बाङालि, नेपालि, इंलिस, हिन्दी गासिबो खनजोबो। नाथाय सोरबा हारिया जोंखौ बुंदों जे बर'आनो एसामिस मेथाइ खनदों, एसामिसनि थै गोनां बियो होननानै बिराद गोजौ थिखांहरदों नामा? थिखाङाखैथ'। जोंनि हारियासो एसे माबा मोनबानो एसेल' माबा जानांगौ। सोरबा हारिया बर'नि मेथाइ खननाय मोसानाय बेफोरबायदि बर'नि ड्रेसल' गाननांगौ, होनबानो बिराद बर'नि थै गोनां होननानै थुखोदावला हरथारनोसै आरो। आं बे खोथाखौ आवगायनिफ्राय सानबाय थाखायोमोन। जोंनि हारियाबोथ' गुबुन हारिनि इमान मेथाइ खनो, खिन्थु गुबुन हारियाथ' जोंखौ बेबायदि इसिबां बाख्नाया बा इसिबां गोजौ थुखो हरा। दा नुबायना नंखाय खोथायावनो इलिजा बर' बिनानावखौ माबायदि अपमान होदों। इलिजा बर' बिनानावा ओरैनोबाबो आंनि मोनदांनायाव बे गथ'आ बेबायदि नांलायलाबायनाय बा गाज्रि खोथा बुंलाबायनाय मानसि नङा आंनि मिथिनायाव। मानोना आं बेखौ इसिबांबो लोगो मोनाखै। दाख्लै साहित्य सभायाव लोगो मोनदों आङो, माबायाव खैराबारियाव जानायाव। बे लोगोफोर बेकग्राउन्डआव साउन्ड उथिगासिनो, बार बारगासिनो आरोना, बेनिखायनो नोंथांमोना बोरैबा खोनादों जानांगौ। दा भिडिअखौ नुखाबाय, कमेन्ट खालामहरदो नोंथांमोना इलिसानि बागै मा बुंनो गोसो। आङो मोननै भिडिअ होदोंमोन लोगोफोर, थाम्बनेलाव एसे पस्ट होदोंमोन नालाय। सासे सिस्टारा बुंहरदोंमोन आदा बिसोरनि बागै एसे फोरमायना हो होननानै। मा बुंबावनो सिस्टार, बेफोरनि बागै आं जेबो बुंनो गोसोआनो गैला। ओरैबायदि गाज्रि गाज्रि रिल्स बानायनाय माबानाय बुंनो गोसोआनो गैला। जों होबथानो हानाय नंलालै सिस्टार। गावसोरनि फेमिलिया होबथानो हायाबा जों मिडियायाव जों होबथानो हानाय नंला। बुंबाबो खोथाखौनो लायाब्ला मा खालामदोंना। आं थाम्बनेलाव जे मोनसे गाज्रि हिसाबै फट' होदोंमोन, बे सिस्टारखौ सासे सिस्टार आंनो बुंनो थाखाय बे फट'खौ हरदोंमोन आरोना। दाख्लैनो हरदोंमोन जेब्ला आं इलिसा बर' सिंगारनि भिडिअ बानायदोंमोन, बे खालिनो हरदोंमोन आरोना। आं बुङाखैमोन, नोंथांमोना गाज्रि सानदों जानांगौ। दा आं दिनै बुंना होबाय आरोना। बुंनाबो जेबो लाब गैया सिस्टार, जेबो बुंला आं दा बेफोरनि बागै। जोंखौसो गाज्रि मोनबाय बुङोब्ला, जोंखौसो रागा हरबावो कमेन्टआव। दा मा बुंबावनो जोङो, बुंनोथ' जोङो जेबो राहा गैया। गावनि फेमिलियानो बुजायथोंसै ना।
दे बेखिनिसै भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय